हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउट्युब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो मोनसे गोजोनथाव रादाब लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानैसो मिथिखाबाय जानांगौ बे आपडेटआ मा जागोन। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो बर'नि मुंदांखा फावखुंग्रि संगिना ब्रह्म बिथांनि 2024आव गोदानै फैनो गोनां गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो नायनो थाखाय एक्साइटेड आरो नेनानै दं जानांगौ, नङा होमबा लोगोफोर? स' लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो सानदों जानांगौ गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुनखौ नोंथांमोना माब्ला नुगोन आरो गोबाङानो कमेन्टआव सोंहरखादों माब्ला नुगोन होननानै। स' लोगोफोर माब्ला नुमारगोन नोंथांमोना मिथिनो थाखाय भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुन गाब गैयै जायख्लंनि स्ट'रि आरो स्क्रिप्टखौ लिरदों आरो रोनाव बिथां, डिअपिखौ होदों थुलुंगा बसुमतारी आरो प्रबिन बसुमतारी बिथां, आरो गाब गैयै जायख्लं बे आबुं बर' सावथुनखौ डाइरेक्ट खालामदों संगिना ब्रह्म बिथाङानो आरो प्रडिउसखौ खालामदों मुलुग बर' बिथां। ओमफ्राय लोगोफोर गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुनाव जों सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होनोब्ला लोगोफोर बे सावथुनाव जों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन संगिना ब्रह्म बिथांजों लोगोसे नेर्सोन बसुमतारी, पिंकी, मुलुग, महिनी, राइबेल आरो थमसन, बिग्राय आरो बर'नि माखासे आर्टिस्टफोरखौ जों बे सावथुनाव फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुननि प्रडिउसार मुलुग बर' बिथाङा गावनि ससियेल मिडिया एकाउन्टआव मोनसे पस्ट शेयार खालामदों जेराव बिथाङा लिरदों बिथांमोना गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुनखौ थाब रिलिज खालामनो हायैनि गुबै जाहोनानो जाहैबाय माखासे क्वालिटि मेनटेन खालामनायनि थाखाय बिथांमोना थाब रिलिज खालामनो हायाखै होननानै बिथाङा लिरदों। लोगोसेनो बिथाङा लिरबावदों बे सावथुननि कालार आरो माखासे साउन्डनि खामानिया मुम्बाइआव सोलिगासिनो होननानै। ओमफ्राय लोगोफोर गोजोनथाव खौराङा बेनोदि नोंथांमोना गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुननि अफिसियेल ट्रेलारखौ नोंथांमोना 5 सेप्तेम्बरावहाय नुनो मोनसिगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर मोनसेबाव गोजोनथाव खौराङा बेनोदि मुलुग बर' बिथाङा गावनि ससियेल मिडिया एकाउन्टआव फोरमायबावनाय बायदिब्ला जुदि गोदानै फैनो गोनां गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुना रायजो राजानिफ्राय मोजां अनसायनाय एबा रेसपन्स मोनोब्ला बेखौहाय हिन्दी रावावबो दानस्लायगोन होननानै बिथाङा फोरमायदों आरो बिथाङा फोरमायबावदों दि हिन्दी रावाव दानस्लायनाय बेनो गिबि बर' सावथुनबो जागोन होननानै बिथाङा फोरमायदों। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुनखौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेना थादो। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।